गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बयखौबो बरायनानै लानाय जाबाय। नोंथांमोना सानफ्रोमबोनि खौरां मोननो थाखाय आंनि एसबि रादाब इउटिउब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो। लोगोसे खौरांखौ मोजां मोनोब्ला लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनानै होदो। आंनि बे खौरांफोरखौ मोजां मोनगोन आरो खौरांफोरखौ जोबजासिम खोनासंलांगोन होननानै आसा खालामनाय थाबाय। दानिया नोंथांमोना खौरांखौ खोनासंलांदो। दिनैनि गिबि खौराङाव दं बिपिएफ आरो इउपिपिएल दोलोनि गेजेराव दै आरो अरनि फारागथि दं होननानै बिपिएफ दोलोआ बुंनाया मिनिंलेस। बे बाथ्राखौ बुंदों इएम राकेश ब्रह्मआ। इउपिपिएल दोलोआ जुग जुग बोसोर राजखान्थि खालामगोन। मुसलपुर ओनसोलाव बिपिएफआ लाथिख' जाबाय। मुसलपुर बियाबनि मोनफ्रोमबो नखराव बिपिएफ गैला। बेखौ आं बिखा बुनानै बुङो होननानै इएम राकेश ब्रह्मआ बुंबावो। बिपिएफआ राजखान्थिखौ गेलेखागोन। सिनस्रि बायनाय मोसौ बायदि लेंग्रा लेंग्रा नाजाबाय थागोन। बेयाव बुंनांगौ जेबो गैया। थारैनो बिथांनि बैफोर बाथ्रा बुंनाया बेसेबां सैथो बेखौ फैबाय थानाय समासो फोरमायसिगोन। नर्थ इस्ट स्पेसियेल इनफ्रास्ट्राक्चार डेभेलपमेन्ट स्किमनि गेजेरजों आसाम सरकारनिफ्राय बिटिसि ओनसोलनि मोन 9 गोजौ फरायसालिफोरखौ लुफामफिननायनि थाखाय 8 कौटि रांनि गनायथि होबाय। आसामनि सोलोंथाइ बिफाननि मन्थ्रि डक्टर रनज पेगुआ बै बाथ्राखौ रोखायै फोरमायथिना होयो। बिटिआर सरकारनि बानजायनायाव खुंजानाय बड'लेण्ड इन्टारनेशनेल नलेज फेस्टिभेलनि मैया 3थि साननि हाबाफारियाव आसामनि सोलोंथाइ बिफाननि मन्थ्रि डक्टर रनज पेगु बिथाङा बाहागो लाफैदों। बाहागो लाफैनानै फुंबिलिनि समाव सोलोंथाइ आयदानि गेवलां सावराय मेलाव बेसेन गोसा बिबुंथिजों फरायसाफोरखौ थुलुंगाखांहोयो। लोगोसे डक्टर रनज पेगु बिथाङा फोरमायना होयोदि नर्थ इस्ट स्पेसियेल इनफ्रास्ट्राक्चार डेभेलपमेन्ट स्किमनि गेजेरजों आसाम सरकारनिफ्राय बिटिसि ओनसोलनि मोन 9 गोजौ फरायसालिफोरखौ लुफामफिननायनि थाखाय 8 कौटि रांनि गनायथि होनायखौ रोखायै फोरमायनानै होयो। सासे रुवाथिया गाव थाग्रा मालिकनि न'आव संनाय जाग्रा आदाराव निसा नांग्रा बेसाद होफानानै हुस गैयै खालामना गोबां रांजों लोगोसे बेसेन गोसा धोन लुथिनानै लांदों। जाथाया जादों क'क्राझार बिधानपल्लीनि रनजित मण्डल मुंनि सासे फालांगिरिनि नखराव। सन्दिया दास मुंनि सासे रुवाथिया गोबां रांजों लोगोसे बेसेन गोसा धोन लुथिनानै लांदों। मिथिनो मोननाय बायदिब्ला रुवाथि सन्दिया दासआ नखरनि संनाय जाग्रा आदाराव निसा नांग्रा बेसाद होफानानै नखरनि गासिबो सोद्रोमाफोरखौ हुस गैयै खालामनानै आरो फाहामथाय होनो देहा फाहामसालिसिम लांनाय जायो। बे समावनो रावबो गैयैखौ खाबु लानानै रुवाथि सन्दिया दासआ रनजित मण्डलनि नखरनिफ्राय गोबां रांजों लोगोसे बेसेन गोसा सना रुफाफोरखौबो लुथिनानै लाङो। चिराङाव खनले आयेन बेरेखा दंफां हमदों। हाग्रा बिफाना फोरमायना होनाय बायदिब्ला 20-25 लाख रांनि जागोन। गोबाव समनिफ्रायनो आयेननि बेरेखायै दंफां दाननायखौ हाग्रा बिफाननि मावथिफोरा नारा नाथा होबथानो नाजाब्लाबो सिखावै आयेन बेरेखा दंफां दानग्राफोरा सिरि दंफां दानखुमाबाय थानाया सोलिबाय थानायखौ नुनो मोन्दों। मैयाबो 6BN SSB आरो खुंग्रिं हाग्रा बिफाननि सोद्रोमाफोरा गोख्रों सिग्रोमनायाव रुनिखाता हाग्रा रेन्ज ओनसोलनि सिङाव थानाय दाउजें गन्थं गुगुनि हाग्रा ओनसोलनिफ्राय खमैबो 20-25 लाखसो बेसेननि आयेन बेरेखा दंफांफोरखौ हमनो हानाय जायो। मोनसे गिख्रंथाव जाथाय। बे जाथायाव 32 सा सुबुंनि जिउ खहा आरो सा 85 निबो बारा सुबुंफोरा गोब्राब जोखोम जायो। गंसे पेसेन्जार रेलगारि आरो गंसे मालगारिनि गेजेराव गिख्रंथाव जाब्रथाय जायो। 350 सा दावबायारिफोरखौ लानानै गोख्रै खारथिजों फैनाय गंसे पेसेन्जार रेलगारिया गोख्रै खारथिजों फैनाय गंसे मालगारिजों गिख्रंथावै सौग्रावलायो। बे जाब्रथायाव जायगायावनो सा 32 सुबुंनि जिउ खहा जायो आरो 85 सानिबो बारा सुबुङा गोब्राब जोखोम जायो आरो 53 सासो सुबुंफोरा देहा फाहामसालियाव जिउजों जुजिगासिनो होननानै मिथिनो मोन्दों। बे गिख्रंथाव जाब्रथायानो जादों इउरप हादरनि ग्रीकनि टेम्पीआव। जाथाय जानाय लोगो लोगो जाथाय जानाय जायगायाव रैखाथि बिफाना गोबाव खालामाजासे गोख्रैयै मोनहैयो आरो रैखा खालामनो गोख्रों हाबा मावो। फारि बायदियै 150 अर खोमोरग्रा हानजाजों लोगोसे गं 17 गारि आरो 40 थानिबो बारा एम्बुलेन्सफोरा नुजाथिहैनानै गोख्रों हाबा मावो। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय खैराबारि दख'रा एबसुआ मैया हौवासा आरो हिन्जावसाफोरनि बुलुर एबा भलिबल गेलेनाय दानसेयारि फोरोंथाय एबा कचिं बेखेवदों। बे फोरोंथायखौ बेखेवना होयो उदालगुरि जिल्ला एबसुनि लेङाइ आफादगिरि रबिन्द्र बर'आ। खैराबारि एबसुनि गाहाय नेहाथारि
प्रकाश नार्जारिया दैदेननाय हाबाफारियाव खैराबारि एबसुनि आफादगिरि हेम कुमार बसुमतारियाबो बाहागो लायो। खैराबारि एबसुनिफ्राय आरो फोरमायबावनानै होयोदि बे बेसेन नाङाजासे बुलुर गेलेनाय फोरोंथाय मावबादानि अनगायैबो फैबाय थानाय समाव जोलुर आरो बैसागु खाथिखाय हारिमुआरि मावबादाबो खुंफुंनाय जागोन होननानै बेनिखायनो गोसो गुदुं लाइमोनफोरखौ बे हाबाफारियाव बाहागो लाफैनो थाखाय खैराबारि एबसुआ हांख्रायहरदों। उदालगुरि जिल्ला एबसुनि लेङाइ आफादगिरि रबिन्द्र बर' बिथाङा फोरमायना होयोदि बे बुलुर गेलेनाय फोरोंथाय मावबादा लानाया लाइमोनफोरखौ देहायारियै गोग्गो लाखिनायजों लोगोसे बिथांमोननि जिउ राहा दानो हानाय बायदियै बैफोर फोरोंथाय मावबादाखौ लानाय जादों। दिल्लीयाव बनसुनि दैदेननायाव गुबुन गुबुन बर' गौथुमफोरा कक्राझार आरो उदालगुरि एमपि बियाबखौ एसटि रिजार्भ लाखिनो गाहाय बिसायख'थि आयगनि खाथियाव दाबिलाइ गथायदों। हादराव थांनाय 2001 मायथाइनि सेन्सास बिथा लानानै एमपि आरो एमएलए बियाबनि सोदांनाय जादोंमोन 2008 मायथाइयाव। नाथाय आसाम, मणिपुर, नागालेण्ड आरो अरुणाचल रायजो दरब्रैआव बायजोआरि सुबुंनि मुङा भटार लिस्टआव हाबफानायनि गोख्रों अजद सिखांनायलाय बे दरब्रै रायजोआव बियाब सोदांनाय खामानिखौ बिसायख'थि आय'गआ दोनथ'नो गोनां जादोंमोन गुवाहाटि हाइकर्टआव मोनसे पिआइएलनि दहाय होनानै। बै समाव मणिपुरनि सुबुं सानखोआ सोमोनांथावै बारायनायनि जाउनाव मणिपुरि सुबुंनि राजखान्थि मोनथाया गोमानायनि लामा लानायनि बानबुंथि होनानै बियाब सोदांनाय हाबाफारिखौ दोनथ'नायनि थाखाय गुवाहाटि हाइकर्टआव रिट पेटिसन होनाय जादोंमोन। जाउनाव 2008 मायथाइयाव आसाम, मणिपुर, नागालेण्ड आरो अरुणाचल रायजोनि बियाब सोदांनाय हाबाफारिखौ दोनथ'नाय जादोंमोन। नाथाय बिसायख'थि आय'गआ बियाब सोदांनाय हाबाफारिखौ 10 बोसोर बारलांनायनि उनावबो मावफुंनो लायैयाव हादरनि नखर मन्थ्रिख' आरो रेजिस्ट्रार जेनेरेल अफ इन्डियानि बिथिंनिफ्राय गुवाहाटि हाइकर्टनि इन्टारिम अर्डारनि हेंथायै सुप्रिम कर्टआव मुंख'नाय दरब्रै रायजोनि बिसायख'थि बियाब सोदांनांगौनि बानबुंथि बिथा लानानै रिट पेटिसन होनाय जायो। नखर मन्थ्रिख' आरो रेजिस्ट्रार जेनेरेल अफ इन्डिया रिट पेटिसन मोननाय लोगो लोगो सुप्रिम कर्टआ बिसायख'थि आय'गनो बिसायख'थि सोदांनाय हाबाफारिखौ मावफुंनो बिथोन होनाय जायो 2019 मायथाइनि गिबि बाहागोआवनो। नाथाय बिसायख'थि आय'गआ बियाब सोदांनाय खामानिखौ हाइकर्टनि बिथोन मोनदोंब्लाबो बै समाव मावफुंनो हानाय जायाखैमोन मुलुगनाङै कर'ना भाइरासनि थासारिनि थाखाय। कर'ना भाइरासनि थासारिनिफ्राय भारत हादरा उदां जानाय फारसे फैनाय उनाव सुप्रिम कर्टआ बिसायख'थि आय'गनो गोख्रोङै बिथोन हरनाय जायोदि 2024 नि आगोल बियाब सोदांनाय खामानिखौ मावफुंनांगौ। मख'नो गोनांदि 2001 मायथाइनि भटार लिस्ट बिथा लानानै 2008 मायथाइयाव बियाब सोदांनाय बिथांखि बायदियै बे हाबाफारियाव बर' हारियाबो राजखान्थि मोनथायनि बिथिङाव जोबोरैनो खहा गोनां जाउन हिसाबै कक्राझार लक सभा बियाब हादर उदांस्रिनि उननिफ्रायनो ट्राइबेल रिजार्भ हिसाबै संरैखा जानानै दंमोन। नाथाय सोदांनो बिथांखि लानायाव कक्राझार लक सभा बियाबखौ ट्राइबेल रिजार्भखौ लाखिनाय जायाखिसै। बे बिथिङाव बर' आरो ट्राइबेल हारिनि थाखाय गाज्रि बिथिं फैसिगोना रोखा जादों। बैफोरखौ बिथा खालामनानै थांनाय 28 फेब्रुवारि खालि सिनियर सिटिजेन फरामनि दैदेननायाव बर' आफादफोरनि मोनसे थान्दै हान्जाया हादरनि बिसायख'थि आय'गआ बिनाय डकुमेन्टफोरखौ गथायना फैनाय जायो। मख'नो गोनांदि बनसुनि दैदेननायाव बर' गौथुमफोरा बिथांखिनाय कक्राझार आरो उदालगुरि लक सभा बियाबखौ ट्राइबेल रिजार्भेसन दोननो थाखाय दाबिनाय जादों। लोगोसे आसामनि एमएलए बियाबफोरनि खमैबो 40 बियाबखौ ट्राइबेल रिजार्भ लाखिनो थाखाय दाबिनाय जादों। गेस सिलिन्डारनि बेसेना फिन खेबसेबाव बारायबावबाय। पेट्रल आरो अइल मार्केटिं कम्पानिया न'आव बाहायग्रा संग्रा एलपिजि सिलिन्डार आरो कमार्शियेल एलपिजि सिलिन्डारनि बेसेनखौ फिन खेबसेबाव बारायनानै होनायखौ नुनो मोन्दों। न'आव बाहायग्रा एलपिजि गेसनि बेसेना गंसे सिलिन्डाराव 50 रां आरो कमार्शियेल एलपिजि सिलिन्डारनि बेसेना गंसेयाव 350 रां बारायदों। बे बेसेन बारायनायखौ मैयानिफ्राय थिसननानै होनाय जाबाय। जेराव बे बेसेन बारायनायजों संग्रा गेसनि बेसेना दिल्लीयाव 1103 रां जाबाय आरो चेन्नाइआवबो बे बेसेन बारायनायजों संग्रा गेसनि बेसेना 1118.50 रां जाबाय। बेबादिनो हादरनि गेदेर सोहोरफोराव संग्रा गेसनि बेसेन बारायनाया गोहोम खोख्लैदों। गुबुन फारसेथिं कमार्शियेल एलपिजि सिलिन्डारनि बेसेना दिल्लीयाव बारायनानै 2119.50 रां जाबाय आरो चेन्नाइआवबो 2268 रां जाबाय। मख'नो गोनांदि थांनाय बोसोरनि 6 जुलाइआवबो संग्रा गेसनि बेसेनखौ बारायदोंमोन। दिनैनि खौराङा एसेनोसै। आसा खालाम नोंथांमोना खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनबाय आरो खौरांखौ मोजां मोनदोंब्ला लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनानै होदो। सानफ्रोमबोनि खौरां मोननो थाखाय आंनि एसबि रादाब इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो। दिनैनि थाखाय एसेनोसै। बाय बाय।